मासे गरमलै दै गस्लाफोरखौ गाननो बारा जाबायलै गोदोनि जुगाव फैफिनसिगोन होनलायना माखौ खालामनो थांनाय संनाय होनलायनाय लाइभ अर्डार अबे अबे नैयाव सबसे फार्स्ट हास्रा फिल्डआव खारनाया सोर बेनिफ्राय सारलांनाया ओइ लेंथेफामोन बिसोरनि ग्रुपआव आर्मि ओमफ्राय सोर लेंथेफा दमायफा नामा ओइ जयराम दखानिनि फंबाय इसोरनो खोमा बिसोरनि गथ' बोराय बोराय दंसो सोरजों खारनाय ना ना सिगाङाव दंबावो इनि एसे सिगाङाव दंबावो ना सोर सोर दंना दालिमोना अ इसोर सिनियर सिना दालिमोना ओमफ्राय इसोरलाय माथो जरै फामोनालाय ना इसोर खारनामोन है ओरैनो लांफैनायसो इसोरना सनातन मोना अ इसोर लांफैनायसो गोजा इफोरो सिरेन बोराय मोना लांफैनायसो लांफैनायसो गोजा इसोर फ्रियाव मोनलांनायसो सिरेना लांफैनानै खारनाय मानसिफोरा सिरेना खारना मोननाय खोमालै थेवबाबो इयाव प्रेक्टिस खालामाखै लायाखै इसोरो खालामबाबो इयाव खालामाखै आरो बेलेगाव खालामनांगौ इ समाव इयो बिराद देन्जार जागामोन नामाने इयाव आलाय सिलायसोमोन गोथैफोरा हाराफोरा बल गेलेग्रायावसो खारदो खोमालै होमबा बल गेलेग्राया हाराफोरा खनखांलायनायसो मोनोमोन इयाव नै गोथैखौ इयावसो बानायो देन्जार जागामोन इयो दंफां गायनायासो दानस्रां जोबदोंना इसोरलाय लामायानो मोसौ लामासोमोन ना मा होनदों मोसौ थाबायल' जानाय हिसाब खालामबा बहुद जालांसिगोन दाना जब खालामनाया बेलेग गामिनि मानसि जाहैजोबबाय मोनलांजोबबाय नैबे बेखिनियाव गोदान गामि खालामनांगोनलै आदा ओरै सामब्रामगुरि होनलायना बेलेग गामियाव ओरैनो खोनाथावथाव साबैसे मोनलांखो इनिफ्राय बेलेगनिया खुंग्रिफोरना मोनलांजोबनो हाना अ नंगौआनो दे इयाव दा साख्रि मोनग्राफ्रा बया गेदेर खाना जाफैनांगौ हायोबाथ' 40,000 80,000नि जिबन दाना होबाय इसोरखो इ फिल्डआ ना होमबा बोरमा 20थासो बायनांगौ हायोबा अनोलै होमबाना फिल्डआ इसोर थाहैनायावबो फैनोनो हायाखैमोन फिल्डआव बेसेबा गोबाव जाबाय लोमजानाया लोमजाबा दुरबल जायोलै गगा मोननो मार बाखायोना लोमजाबाबो गगा मोननाय गुजुनाय लोमजानाय अबिनास राजिब ब्रह्मना बया खारोमोन इयाव एकदम दानबाय सम सममोनना फरेस्टआव दंमोन ना बिटिसिआव खारबाय दंना आं बिदि खारना होबा देरनो हालै ओमफ्राय गाख्लायनायाव गालांनांगौ मोनो आंनाव
बेलेगफोरा बया फैनाय गेलेयाव फिल्डआव खारनो मा होनो मा मोदाय ओंखारो होननानै फैलाय इयाव फुला रासिफोरा गिनो लागोन खोमा जानला मानला फैसायानो गिया सोर सोर फैनो डेन्जार जायगा नायो देरहासार लंकेसथ' बया गियैयाव फैनो आरो दाखालिबो फरेस्टनिखौ रुपै फिल्डआवसो प्रेक्टिस खालामहैदो इयाव फैनो गिदों आं आरो माबा इयावसो फैनो मोजां मोनो मानसि थानायाव एख' नङालै मानसि थायोना फुङाव ओंखायनोथ' फुङावबो सानजौफुआव थायो खोमा दा इयाव ना फैया सानजौफुआव फैया दा फैला गैला नै जाबायनालाय गैला फैनांगोनानो दं आंना ओइ खाथिलालाय गियोलै इसोरो ओइ आं बेखौ मोनला आंबो एख' मोनखायाखै फैनाय आं मोजांसो मोनो इयाव उन्दैयावसो गियोमोन फार्स्ट फैजेननायावनो एख' मोनखायाखै आं स्रां स्रां मोजांसो मोनो इयाव आंबो माने गोसोखौ मोजांसो मोनफैयो आं थान्दाबो मोनो फ्रेस मोनो इयाव उन्दैयावनो जों इयाव 11 जन हाबबाय थादोंमोनलै एख' गाज्रि मोनफेराखै दा एखौलाय बिराद गियोलै इसोरो गिहरथार गिबासो आं खाना जानानै मानसि दोनै इखैजा हरनि 12थायावनो भुपुराव सिगाङो आं इखैजा 7 बारसो दोनहैबाय हरनि 12थायाव खाना जानाय मानसिजों ग्रुपआव जाफानाया गियो भुपुरनि माखाया आंखौ लेंखायबाय आरो इसोरो आरो मोजां जाबावबाथ' नाजाथारबाय इयो मोजां इसो सिया जानाय बायदियानो मथा मथि ओइ नै ससेल' जायाखै नोंसिनिया पाका जाथ'वाखैना कालभार होबायना बानायबाय दं मा होनदों कालभार ओरै हासुं नामा मा थालायथारदो थालायाखै दा थालायाखै आंखौ थालायबाय नुदों गोजाननिफ्राय थालायबाय नुबाय ओंखायनो आं मा गोबाव जाबाय थाङिया जा टार्निं दा बया गारिफोर माने स्ल' खाना खोमनाय गिखायो मानसिफोरा टार्निं जायोना इयो दा मालाबा मालाबा हरनि 12ता 10ता 11ता मानि माबा लाइट लाखिना थानो नुबाय थायो बायजोआव बेखिनियावनो लाइट नुबाय थायो सोरबा सोरबा मा गोबाव थानायबो नुहुरो सोरबा सोरबा गोसथोनलै हमलै लोगोफोरलै थायो इदिबो थायो मोजांसो नालाय इयो जायगाया फ्रि जागा लालाय दा बेलेगफोरा मालाय इयावनो हरनि 12ता 1टाखौथ' नायनो थाङो बेखौनो गियो सोरबा ना जोंनि खाथिनिफोरा मालाबा मोनफ्लांनांगौबा होजागोन बारा ओमफ्राय एकदमबारे खारदावलाबायनाय जागोन बे सानसेखालि बैसागु फांसनलै ओंखायनोथ' ओइ माबायाव दाउखियाव जादों साइकेला गोलैदोनो ओमफ्राय मानसिया ओरै सिंदोंना उल्था थादोनो अखाबो हादोंमोननो ओमफ्राय सानै मानसिमोन ओमफ्राय जोंनो खोन्थाबाय बिसोरा अखाबो हानायजों मानायजों जि स्पिड सालायदोनो गिनानै हासु गुलांदोनो जों बैयाव ओइ माबासेयाव मा होनो दंफांसेयाव लोगो मोनदों इयाव हारसिं मासे दंबाय दंमोन बया स्पिड सालायदों नुबाय बांमारानि खासे लोगो दंमोन माने ओमफ्राय ओरै फैदोलां फैफिननायाव साइकेला गोलैनानै सिङा ओरै सिं देमना थानायदोनो मानसिया सिं देमना थानायदो आंना माबा बोराय बोरैयामोनलै मानसिया माथो सिगांबो इयाव ना नेग्राफोरनाव ना बिफैयो मायोमोन बियो हराबा ना मोना नामा होनदों ओमफ्राय बै हराव लोमजायोमोन मानसिया गोसा लोमजायोमोन मिथिखानांगोन आरो नायो फिल्डआव हारसिं सासे सानैफोर एसे प्रब्लेमानो जायो नालाय हारसिंफोरबा गिनो लागालै सानैबाबो जेबो जाया सानै थाङो मानो होनबा रासि खम बारा थायोना रासि बारा थाफाबाथाय खमनियाबो एसे बासायो इथ' माबासो ना मोदायलायनावसो थाङो गोलोमबायलै दसेनो आंथ' सिगां हारसिङाव खारफैयोमोन इयाव जाखायो इदि टाइमाव लागाय द' दे लागायनांगौलै उपाय गैया नङाबा
udah. Forester. Hah? Mari. Mobile anu gedor ada so ini ya jangan sama mandi udah ini jangan sama mandi terus Oh, pas lah pernah dong kembali. bicar nih. Ini tuh masih yang dulu. Bicar nih. Asoy. Bicar nih udah. Wanis tunain lang deh. 사실 문제 보서로 나오진 않는 바. 아진 마시는. Iya, iya mar duk tagal. Kang labe tam sedung iya mar. Serba 15-20 lakh orang masih nara. Mana bisa? Gedirna mat, mau biasa gedir. Mana ini bukan saya. Oh, bulu je siapa trip jombai. Oh, iku mikir gedir ni salah yo. Main press selalu mo장 lagi yo. Nada. Main press Mana gedir ni? De. Naik dulu. Nenda kebawa dong naik interview ah. Misalnya apa ya? Ya, tadi ya. Ini gua. Dan ini sini Tadi bosta muman tal bilang wah tasu ibar kun saya. Dingkia kada dingkia mun tarlan. Bepari makela tasu ibar bomun no lang tasu ibar lang wah. Cinta sarte yang kui baur ni sini Malah masa silang sama suku mun. Iya kembali sih Jadi Sani pun invention sih le. Iya, dah isin lepas bintang ni. Isin pergi sini. Palti sih bukan kena kesana dan dah, angin mutai bah. Semoga dah kali pengalaman nungguin palti ini. Nakali tu susah mau gak? Enggak, ada kencing juga sama tante. Nangge gede dengan tante. Cuman mende. Ada pun lima gede saja. Hai, salah video kita mau mikir. Kalau lagi bro, naik bilik out kan reverse lagi. Hai, salah video dong. Salah. Ya kau nama mas naik. Naik orang bilang. Ang mengalir karena job practice kalau orang nali karena. Brok job practice kalau orang nali karena. Rupiah mau korum sebenarnya kan? Hei, kamu siapa? ya kau pernah ayo. Bar. Ya, pokoknya ini dat, apa gesan kumsi mana kayak? Gesan mana, na? Boring mana kayak apa? Oh, direct. Bayi pro birai pe moza kalani sini ke shopping kalam na. Mood moza mana kesana? Feklah. Orga kara, orga. Karena uli, sedih bulu hutap karena aku. Sakri nanti karena tanang godang mana ya bro? Orga. Sakri nak karbeda. Sakri belum nak karbeda. Pornya वो sakri belum ada. Oh. Nangtargu lah pornya dah. Sakri.
महात्मा गान्धीनि खर' मोनदोंमोन मा बेलायनानै मा बेलायनाय थैनासो थांबाय नोङो होनलाय iya bokraya kita musuh lah pula ini loh kenang udah bilang ini bokrak lu apa गाबोन खामानि दं दब्लायनि खारनांगौ बिगानि खारनांगौ हाथार खारारि बारा फुं थाङाना मोसौ दौरिबाय ओंखाम जानांबाय हारसिं रोङा हारसिं माने हाथार गोबांना खस्थ' मोनो आरो आंना बारा जाया रुबिया गावआनो खारगोन राव रुबिनि बिगाथे आंना बिगानैल' बिगानै ओमफ्राय माबायालाय रुबिया रोङा इ गावआनो खारगोन गावानि खारग्रा थांनो नागिरगोन आं है थांना बै दथानि दे होमबा ओमफ्राय आङो मोसौ दौरिबाय एसे फुङाव थाङा एसे सानजानानै थांबाय दे ओंखाम जाबाय थांबाय लांखाबाय हासारखौ माबायदि हमो होयोलै हाजिराखौ हासार सारनाय हाजिराया माबायदि हिसाबलै बख्राखौ लिंदोंमोन आं गाबोन इथ' दिनाव माबाल'सो 500 लालाय आरो बिगा हिसाबसो हमो माथो 100 नानै बेदर जानावसो 2 बिगाल' हा आरो कैसे बता आशिया मारथारलै प्रुफ प्रुफनो जात
मायाव गैखोबा होनदो लाब जागोन होनदो मायो 8000आवबो होनदोलै ए गोथैबारनिया ना नै माखाया बिजानि अ गल दंना इयाव जागोन भलि फिल्ड गेजेराव बया भलि फिल्ड खालामदों ना गेजेराव भलि फिल्ड बे सब खेलायानो जागोन इयाव ना बरिया खेला जादों भलि खिजा टुकटुकाव गेलेबाय था खिजा खारबाय था देहा खेलायो दा इफोरखौ बियाम बानायबाय था गोसो बायदि एंगारनानै इखो फौजिनि अस्त्रखौनो बायजोबनाङो ना होमबा दिंदिं दांदां खारनाय फुरनाय माबा माबिफोरखौ Ketangan sudah kena. Alai bawa tang sendiri. Apa yang lihat demam? Hai, panglah tangan sono. Ada. Oh, itu mungkin dia malah sendiri. Karena ada bos, tuh seri nih. karena mulai napa bemar dang dak Mungkin tuh. harapura sara zabe ni kija kono kono Ila kalai biar ini. rasa harapura Hah? Nenek sih. calcium खम जायोलै खारथ्राबा फुङाव फैगोन आदा सब गाबोन ना माइ गायखाङाखैलै बया खस्थ' गायखांग्रोजोबदों होमबा इटुनि गाखर नाम दे इसे गाना बाय इटुखौ बस्तायासो नियो इयो अबिनासनि ba 사나이 손이 안 닿네 탑핑 니베지 프리지쇼 아 어서 마트 어디 갈람바 너희 니베지 사나이 마카 프리지 무슨 너희 피 마카야 어디 갈람나 봐 액트 니 마카 카르바 갈람 좀 그래 paling kaya nggak kan wah ledat खालामबा निजि बायदि सारोम मोनफैखाया उन्दुनाय मोजां माखाया बेखौनो दा खारनासो खारनांसो खारनासो दे लाखिनांगौ हाफेन बायनांगौ र' आबो दसे खारनो नै दाबायदिनिफ्राय खाराबो जायो
माबाना फैना आगोल दा खमायदो आगोल नर्मेलाइजेसन दंबावसो आरो एलिकेनावबो माइनास पॉइंट गैया जमा नङा जोंनाव आगोल बिदि नुलालै हा बुहुद मानसियानो हाबगोन होनदों हाबगोनबो लिरनो मोननायबा पास जागौमोनलै दा खोर लानांगोन माना खोर लानांगोन बे नोंना आवगायदों बैसो जानाय माखाया मोनगोन 19-20 प्लास जानाय माखाया इसोरो होखावफागोन इसोर एक्सपिरियेन्स गोनांना बोरैबाबा एग्जामा सिगां जानायानो मोजां मानो होनबा बहुत गाखायोना एग्जामावनो रिटिनाव बहुत गायो इयावनो खमायखायो रिटिनाव मानसि गायो जोंफोरनोथ' जागा लायनोसै बहुत गायो इयाव काटआव खमना दोनबाथ' आरो बहुत गाबावगोनसो इयावनो सोखाजोबनो हायो काटआव खमबा खैजोन मानसि दङ लास्टावसो होनांगो मेडिकेल सिडिकेल लाखाजोबनांगो आंनिबाथ' जबा 10,000 जबबा काटअफखौ नायनानै खै हाजार मानसि दं मानसिखौ लाखिजोबनांगौ माथो फेसियेल खालामबाय थानो नालाय गोना होमबा गोबावसो आसला माबायानो ना आरो डिफेन्सफोराव आसलथे एसे रिटिंजों एसे मिनिं गैयै खालामनांगोन आसाम पुलिसाव खस्थ' बायदों ना डेन्जार जाना दंबा आसाम पुलिसा खारनाय रिटिनावबो रिटिन गैयाबाबो खारनायानो डेन्जार नों काटअफ लाखिनोनो डेन्जार दा काटअफ लाखिनायानो मामुलि जायाना दावदै जाबा खारनांगोन दावदै गरमनि माल बरिया प्रेक्टिस खालामबा थैफोरा सलासल जायोलै एसे देहाफोरा फिट थायो जोंनानो बिराद डेभेलप जानांगौ दा स्र' स्र' मोनबाय थायोलै मानसिया देहाखौ आरो थाबायनायफोरा बिसनो जायोना फिटेट मोनो थाबायनाय फुङाव खालामबाथ' सानसे मोनबाया स्रां स्रां होयो फैयाखै फैनो नागिरदों सोलाबथ'वाखै फैगोन र' सारिथायानो टाइमा फुङाव फैबाथाय बेलासियाव नङाबाथ' खामानि जानाय नङा होमबा सानखादों आरो ना आं फुङाव फैदोंमोन ना आला दासान्दि बोरै जादों आंबो बेलासियाव फैनायखौ फन खालामगोन साननै जाबाय मैयाबो दिनैबो फुङाव फैनो होननानै
मोननो टाइम हाया नागिरा ना खारनो एलार्म होआ गारा उनफिननो नाजानांगोलै एलार्म होआ गारा उनफिननो नाजानांगो जै फुङाव सोरांसियाव थरमोनो 3टासोआव उन्दुखानाङा बिदियाव उन्दुबाथाय जाखानाय नङा सोनाब जागोन आइथिंनि जानांगौ आरो आङो इन्टिरियरखौ जायो सोनाब Jomala itu jomala. Ayo katanya deh, bro. Ya putarna berani nggak? Putarna. Korok pun nak na, korok pun apa pressure mana? Oh, isi mah mana tang? Ori lom le nih lom. Ini sih kelab le. Bisa marah na. Putarna, putarna. udah saya itu Dua batai. Ikhlas bu. Beli sana berapa tu? Beli sana. Beli na yang untuk sana. Oh. Orang beli yang sana. ada माबाफोरा रानिं खालामग्राफोरा प्रेक्टिस बांद्राय बियामसो खालामना खोथाया मोनागदे खालि खारनांगौ जाहैबाय सासे खम खालामनांगौ माबाखौ बियामखौ खस्थ' मोनो थारमाने बांद्राय बियाम खालामबाथाय बांद्राय बैसो जाबाथाय ओरैनो गोलैयो जोंना बिदिसो जाजोबदों खारनांगौ मानसिया दा जोंनाबो बिदि जागोन खोमा दा आलदा जोंनाबो खारबाय थाबा खारना थाबाय दिनैथ' सारखुजोबो फुङाव ओरैनो खारनानै थाबा बाय Nanda. Silaban apa pres? Silaban. Helikopter mah kos lagi lah. Korban sama saya. Đó thì dâu số thằng ba tết là ba gọi bắn là bắn là cái Kalau geli. nó ăn nó bia mà ăn à Ami sokorong. Dinner nal dayang ini coba. Mana? Ayo dinner nanti. Langsung ke sana gua. एबार गोदान सरकाराव जाय देरायो इनिनो नों ओंखाम माबा ओंखाम संना जाग्रा जा होमबाना साख्रि मोनगोन Tuh, gimana dong Ali? Oh, warga li. Satu orang. Oh, dia lah kabar. Barel. Mana? Bisnis kena barel lah, mudah mudahan dia bisa ni be. Brand itu tu. Brand nanti tu tu nanti. Menawa sih ni. Akar gensang bara walida. Nengana mobile susu mana ni? Suwi gedilan ang. Ha, awak dulu nang. Sim kesulitan. Apa sih sekarang kayak menang ke? Sekolahnya harus main dong mulai. Itu sekarang kayak menang thang naik besar. Apa yang sampai sekarang menang tidak? Kau apa gimana dah? Bodoh mana? Enggak.
माबायाव खारना फैदों ओमफ्राय नै दिजो IDBB खारना फैनाया लेंग्रा फैदों दा IDBB बारनो लाय दा ओइ र' नै साइडजों थांनाय आं दसे थालायब्रा थाबायलांलै IDBB आंनि IDBB ग्राउन्ड दंयो ओइ र' होनदों माने आखाइ खिथिलाय ओरै माने बारनो खिन्थु लेंग्रा ओइ असखौ मिथिया बिदिखो देख लाग्राया इनो ना खोना असका बेंगा टपिक होबाय नोङो दा असकासो बेग लाग्रा बानायनाय बायदिबा नोङो हिर' बया गिखायो ना सोला ट्रेननि माबाखौ बोनो नागिरदों बिदाखौ आग्लाय गिया सोला ओइ थै हिर'आ बया गियो ने मारै जादोंलै समावसो थांदोंमोन जरानोमोन मा गारि बयद' इन्टारेस्ट जादों माने इयाव हाबा जानाय माबा दंमोन हटेला मालिकआ फिसाजो बेखौनो आसोल मांगालाय नायबाय हिर'आ आथावारलिब्रा दसेनो कमल जे हिजिराखौनो इनाव फैदो दोनबाय कमला मालाय हिजिराखौ एदावनानैथ' साख्रि मोनलांबाय आसोल मांगा आरो पालागोआ हिजिराया बोरै नामोनथाय बया इन्टारेस्ट जायोमोनलै इन्टारभिउआव बया इदि जाबाय गैला माथो मानो सोर थांदोंमोन बिग्रायबो थांदोंमोन फाल्थु बागान थांदोंमोन एदावनांगोनलै मालाय हिजिराखौ एदावनानैथ' मोनलांबाय मालाय बहुद दंलै बिदिनो सैमा जानानै साख्रि मोननायबो दङ बाथ्रा मोनाखै खबराव जालांदोंना सैमा जाखानाय उनाव साख्रि जों गामियाव मालाय मोनगोन होनना मन्जित लानिया मन्जिदा मोनगोन होनखा जायो माबाफोरा सैमाया बोनानै खिलिब्रा जानांगौ होनबा आंबो जानांगौ जायो मोनो खथ्थ' मोजां इफोरो रासिया होननाय मोनाबायलै लकेल न'निया